खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों जोंहा दिनै तारिखआ जाहैबाय जुननि 6 तारिख दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दिनै जुननि 6 तारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों मानोना नोंथांमोना स्किमफोरनि फैसाखौ मोनसावजोबनो हासिगोन जेरै नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौबो नोंथांमोना मोननो हासिगोन दा बेनिफ्राय नैबे रेशन कार्डनि जोहै दालि सिनि संख्रि बिनिफ्राय जानाय थावखौबो नोंथांमोना 1 लिटार खरै फ्रियावनो मोननो थांगासिनो दं नखरसेयावनो नोंथांमोना सोरबाथ' सानै मानसिफ्रा मोननो हागोन दालि सिनि संख्रि जानाय थावखौ आरो बिनिफ्राय नैबे अरुणोदय स्किमनि फैसा मोनग्रा नोंथांमोना एलपीजी गेसनि थाखाय 250 थाखा फैसाखौबो नोंथांमोना मोननो हासिगोन जब कार्ड रेशन कार्डनि जोंहा एप्लाइ खालामनायाबो जासिगोन CMAAA स्किमनि जोंहा एप्लाइ खालामनायाबो जासिगोन आरो बेजों लोगोसेनो नैबे फरायसाफ्राबो निजुत बाबु आसुनि निजुत मयना स्किम जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौ मोननो हासिगोन दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना दिनै जुननि 6 तारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै आपडेटखौ मिथिना मोननो हायो दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो आं दानिया नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे अरुणोदय स्किमनि फैसा सोनायनि बागैनो खोन्थाहरनोसै ओरैनोथ' आं नोंथांमोननिसिम दहाय फुङावनो खोन्थाहरबायमोन बेखौथ' नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ आगष्टनि 10 तारिखनिफ्राय मोनफिननो हासिगोन होननानै दा बेनिखायनो नोंथांमोना आगष्टनि 10 तारिखनिफ्रायनो गमामायैनो मोननो हामारसिगोन नाथायबा नोंथांमोना 3000 फैसाखौ मोननाय नङा हांगासिनो नोंथांमोना 1250 थाखा फैसाखौसो मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ बिथांमोना 3000 फैसाखौ एसे उनाव खालामनो हागौ खोमा बिथांमोना फेस मेनारैसो बुंखादों नालाय दा बेनिखायनो फेस मेनारै थाङोबाथ' डाइरेक्ट बेबादि 3000 खेबसेनो जाहैया बिथांमोना एफा एफा बारायलांगोन इलेक्शन खाथि जेब्ला फैगोन अब्लासो बिथांमोना नोंथांमोननि नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ 3000 खालामहैनो हागौ दा बे जाहैबाय जोंहा अरुणोदय स्किमनि आपडेटआ नोंथांमोना आगष्टनि खै तारिखआव मोनगोन 10 तारिखआव मोननो हागोन दा बेनिफ्राय अरुणोदय स्किमनि गोदान एप्लाइ खालामनाय बायदि रोखोमनि प्रब्लेम जानानै थानाय नोंथांमोननिया गासिबो खामानिया एसे उनावनो जोंहा जागायजोबसिगोन दा बेखौ नोंथांमोना मावनानै लाबानो अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन देग्लाय बोसोरावनो खामानिया जाजोबगोन दा बेथ' जाहैबाय नैबे अरुणोदय स्किमनिया दा बिनिफ्राय जायफोर अरुणोदय स्किमनि फैसा मोननो हागासिनो एबा बेनिफिसियाल लिस्टआव नोंथांमोननि नामा दंखायो दा नोंथांमोना एलपीजी गेसनि नैबे 250 फैसानि थाखाय जोंनि नैबे बिटिसिआव एसे उनावनो जोंहा एप्लाइ खालामनाया जानो थांगासिनो बियो आगस्टआव नङाबाबो सेप्तेम्बर मासाव जोंहा एप्लाइ खालामनाया जागोन दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ नोंथांमोना गेसखौ एलपीजी गेसखौ संग्रा गेसखौ बुकिं खालामबानो नोंथांमोना 250 थाखा फैसाखौ बेंक एकाउन्टआव मोननो हागोन अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोनाय लोगो लोगोनो बे एलपीजी गेसनि 250 थाखा फैसाखौबो सोफागोन दा बेनिखायनो 1500 नोंथांमोना मासाव अरुणोदय स्किमनि जोहै फैसाखौ मोननो हागोन दा बेथ' जाहैबाय दा बेनिफ्राय रेशन कार्डनि जोहै नोंथांमोना दालि सिनि संख्रि जानाय थाव 1 लिटार नोंथांमोना बेखौ फ्रियावनो मोननो हासिगोन आगष्टनि 1 तारिखनिफ्राय नोंथांमोना मोननो हासिगोन जोंहा बेखौ आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों मैयासो बिथाङा प्रेस कनफारेन्स खालामदोंमोन दा बेहाय बिथांमोना खौरां बिजोङाव बिथाङा बुंहरबाय जे नैबे रेशन कार्डनि जोहै रेशन कार्डल' नङा जेनेबा गासिबो स्किमनि मुलाम्फाफोरखौनो नोंथांमोना आगष्टनि 1 तारिखनिफ्राय मोननो हासिगोन होननानै बिथाङा बुंखादों आरो गासिबो होननाय लोगो लोगो नोंथांमोना सानना लाखादो नैबे रेशन कार्डनि जोहै 1 केजि दालि 1 केजि सिनि 1 केजि संख्रि आरो 1 लिटार जानाय थावखौ नोंथांमोना फ्रियावनो मोननो हासिगोन आगष्टनि 1 तारिखनिफ्राय होननानै सानना लाबानो जाबाय नोंथांमोना आरोबाव 100 थाखा होनांनाय जानाय नंला दा बेनिफ्राय नोंथांमोना नखरसेयाव सोरबा सानै मोनगोना बेयो एसे उनावसो जागोन मानो होनोबा नोंथांमोना गिबियावनो मा खालामनांगोन नैबे रेशन कार्डखौ दानखावनो नांगोन नङा होमबा दा बे रेशन कार्ड दानखावनाय हाबाफारिया जोबखांनायनि उनावसो नोंथांमोननि नखरा सानै मानसिफ्रा मोननो हागोन जेनेबा दायो बिखुनजा ओरैनो मोनोबा जेनेबा बिहामजा जेनेबा रेशन कार्ड गोदान दानखावनानै बिथाङा गावनि मुङाव बानायना लायोबा दा रेशन कार्डआ मोननै जाबाय नालाय नखरसेयावनो दा बे रेशन कार्ड थानाय लोगो लोगो बिथाङाबो सानै मानसिया मोनसिगोन नालाय दा बेनिखायनो 2 केजि दालि 2 केजि सिनि 2 केजि संख्रि आरो 2 लिटार जानाय थावखौ नोंथांमोना मोननो हासिगोन सापातखौबो होगोन होननानै बुंदों नाथायबा बेयो एसे उनावसो जागोन होननानै बिथाङा गावनो बुंखादों सापातखौ आधा केजि होगोन बेबायदि बाथ्राखौ बुंदों आरो दा बेनिखायनो बियो एसे समनि उनावसो नोंथांमोना सापातखौ मोनगोन होननानै साननानै लाबानो जाबाय दा बेनिखायनो
बेनिखायनो गोजोनथाव रादाबाबो जोंहा बे ओंखारना फैबाय रेशन कार्डनिया दा बिनिफ्राय रेशन कार्डनि गोदान एप्लाइ खालामनायखौबो एसे एनै खोनादों एप्लाइ जासिगोन जाबाय बायदि बायदि खोनालाबायदों नाथायबा दायो एसेबां माने कनफार्म जाथ'वाखै नोंथांमोना एसे सम नेबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरगोन जायफोर नोंथांमोना रेशन कार्डनि थाखाय गोदानै एप्लाइ खालामनो सानदों रेशन कार्डआ गोदान एप्लाइ खालामनाय जानाय लोगो लोगोनो नोंथांमोना रेशन कार्डनि थाखाय दानखावनायनि खामानियाबो जोंहा जाखागोनखा दा बेनिखायनो गासिबो जोंहा एखे समावनो जागोन नोंथांमोना एसेल' समखौ नेबानो जाबाय नाथायबा मोनसे खोथा रेशन कार्डनिनो रेशन कार्डखौ जायफोर नोंथांमोना केवाइसि होनानै लाखिबा नोंनि बे रेशन कार्डआ दानजागोन नोंनि बे रेशन कार्डआ नोङो माने बेखौ बिथांमोना सरकारा सानना लागोन जे नोङो अरुणोदय स्किमनि एलिजिबल क्राइटेरियाखौ फुलफिल खालामनानै बिथांमोना सानना लागोन जाहैबाय दा बेनिफ्राय नोंनि बे रेशन कार्डखौ दानना होगोननो दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना गावबागावनि नैबे रेशन कार्डखौ केवाइसिखौ होनानै लाबानो जाबाय जुदि नोंथांमोना केवाइसिखौ होनानै लायाबा नोंथांमोननि नैबे रेशन कार्डआ दानजागोन आरो नोङो रेशन कार्डनि जोहै माइरंजों लोगोसे दालि सिनि संख्रि जानाय थावखौ नोंथांमोना मोननाय नङा आरो बेजों लोगोसेनो अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौबो नोङो मोननो हानाय नङा नोंनि नामा अरुणोदय स्किमनिफ्रायबो दानजागोन जुदि नोंनि नैबे रेशन कार्डआ दानजायोबा दा बेखौ नोंथांमोना निस्सय बुजिना मोनबाय जानांगौ गोख्रैनो नोंथांमोना रेशन कार्डखौ केवाइसिखौ होनानै लाबानो जाबाय जायफोर नोंथांमोना होनानै लायाखै दा बेनिफ्राय जब कार्डनि एप्लाइनि बागैबो नोंथांमोना माखासे सोंहरदों एप्लाइआ जोंहा जब कार्डनिया एसे उनावनो जासिगोन ओरैनोथ' नोंथांमोना मिथिखागौ नैबे जब कार्डआ जाहैबाय जोंहा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम दा जोंहा जुलाइनि 1 थारिखनिफ्राय जि बे माबाया स्किमा इमप्लिमेन्ट जासिगोन दा बेनिखायनो जुलाइनि 1 थारिखनि उनावसो जोंहा बे गोदान एप्लाइफ्रा जानो हागौ बादि नोंथांमोना एसे दैजों हमनानै थाबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम भिडिअ खालामना खोन्थाहरगोन MGNरेगासोमोन नालाय दाबो MGNरेगायानो नाथायबा जुलाइनि 1 थारिखनिफ्राय जि जासिगोन नैबे MGNरेगा दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ दा नैबे CMAAA स्किमनियाबो जोंहा एप्लाइ खालामनाया जासिगोन दा बिनि थाखाय जोंनि नैबे आसाम सरकारा बाजेटखौ लासिगोन नैबे फैबाय थानाय जुलाइनि फार्स्ट उइकआव जोंहा बाजेटआ जागोन नालाय दा बेहाय CMAAA 3.0 स्किमनि जोंहा एप्लाइ खालामनाया जासिगोन जेराव नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामनानै सासेयाव 5 लाख करि फैसाखौ मोननो हागोन मानो होनोबा फैबाय थानाय 5 बोसोराव जोंनि नैबे आसाम सरकारा गासै 10 लाख मानसिफोरनो सासेयाव 5 लाख करि फैसाखौ होगोननो दा बेनिखायनो गोबां मानसिफ्रा नोंथांमोना सासेयाव 5 लाख करि फैसाखौ मोननो हागोन आरो नोंथांमोना बिनिफ्राय फालांगि मावो बायदिसिना नोंथांमोना जायखौ नोङो मावगोन होननानै एप्लिकेशनाव होदों बेखौ नोंथांमोना मावबानो फैसाखौ मोनजोबनो हागोन 5 लाख फैसाखौ खेबसेनो नोंथांमोना 5 लाख फैसाखौ मोननो हाया दा बेनिफ्राय दंफां गायनायनिबो जोंहा मैयाथ' ओरैनो आबहावा सानमोन नङा होमबा दा बेनिखायनो मैया वर्ल्ड एनभायरनमेन्ट डेआव फट' साफायनायखौ नुनो मोननाय जादों सेल्फ हेल्प ग्रुपफोरा बिथांमोना दंफां फांनै साफायनानै जिअ टेगिं खालामनानै हरनायखौ आं नुनो मोननाय जादों दा बेबायदि खामानि बिथांमोनखौ मावहोदों सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोरखौ दा नोंथांमोनाबो निस्सय मैया आबहावा सानखालि दंफां गायदों जानांगौ सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोर नोंथांमोना जिअ टेगिं बिनिफ्राय खालामनानै फट' साफायनानै नोंथांमोना निस्सय हरदों जानांगौ बिअ बायदियाव मोननो हरनांगौ ना मानांगौ आं बेबायदि खोनानो मोननाय जादों नोंथांमोना जायखिजाया सोर हरदों बेखौ नोंथांमोना भिडिअ कम्बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय दा बे दंफां गायनायनि 25,000 फैसानि आपडेटआबो एसे उनावनो जोंहा ओंखारना फैगोन नोंथांमोना एसे समल' नेनानै थाबानो जाबाय बायदि रोखोमनि दाथ' ओरैनो आपडेट ओंखारबाय थादों अब्लाबो अफिसियेलि जेबो आपडेट गैया होननानै बेखौ बुंनो नांगोन दा बेनिखायनो ओरैनो जाथामला आपडेटखौ आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरस्लायस्लाय एसे समखौनो आं नेनानै नोंथांमोननिसिम मोजाङै आपडेटखौ खोन्थाहरनो सानदों नैबे दंफां गायनायनि बायदि रोखोमनि आपडेट ओंखारना फैबाय थादों दा बेनिफ्राय नैबे सरकारि न'खौबोथ' आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरखाबाय भिडिअ बानायनानै दाख्लैफोरनो एसे खोन्थाहरखादोंमोन नोंथांमोना न'खौ मोनजोबनो हासिगोन होननानै जायफोर नोंथांमोननि नामा जिअ टेगिं जाबाय बेनिफिसियेल लिस्टआव फैनाय नोंथांमोना फैसाखौ फारि फारि मोनजोबनो हासिगोन मानो होनोबा जोंनि नैबे सेन्ट्रेल सरकारा सेंसन खालामनानै जोंनि आसाम सरकारनिसिम फैसाखौ हरखाबाय नालाय दा बेनिखायनो फैसाखौ नोंथांमोना फारि फारि मोनजोबनो हासिगोन दा बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना दाख्लै गोदान एप्लाइ खालामनाय दा नोंथांमोनाबो इसेबां गोबाव नेनो नाङा मानो होनोबा नैबे जुननि 30 थारिखहालागैनो जोंहा एप्रुभेला जाजोबगोन बेखौ जोङो मिथिना मोननो हानाय जादों दा बेनिखायनो जुदि गमामायैनो जायोबा नैबे जुननि 30 थारिखनि बिथोरावनो एप्रुभेला अब्लाथ' माने नोंथांमोननि नामा बेनिफिसियेल लिस्टआव फैनो थाखाय बारा गोबाव सम नांनाय नङा बिनिफ्राय आइडि बायदिसिनाखौ नोंथांमोना गोख्रैनो मोनजोबनो हागोन अब्ला नोंथांमोना माने थाबैनो सरकार न'खौ मोननो हागोन दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय PM किसाननि आपडेटखौ आं नोंथांमोननिसिम एसे उनाव खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो PM किसाननि जायफोर नोंथांमोना आपडेट नेनानै दङ नोंथांमोना एसे सम नेनानै थाबानो जाबाय आं एसे उनावनो नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरगोन नैबे PM किसाननि माखौ जेनेबा सानसे साननैनि उनाव आरो PM किसाननि नैबे 23 किस्तिनि 2,000 फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन बायदि मा खामानि मावनो थिनदों बेफोरनि बागै आं आपडेट खोन्थाहरबावगोन दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना चेनेलाव आपडेट थाबाय थाबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय
दा दिनैनि मोनाबिलिनि आपडेटआ बेखिनियानोमोन आं नोंथांमोननिसिम बेखिनिखौ दिनै खोन्थाहरनाय जाबाय माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा भिडिअखौ मोक्सआव कमेन्ट खालामदो आरो बे भिडिअखौ बयनोबो नोंथांमोना शेयार खालामना होबानो जाबाय आरो जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ सानफ्रामबो नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो बेनि थाखाय चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामना नोंथांमोना लालायबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों